हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं स गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग बडलेण्डनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। स दिनैनि टपिकआनो जाबाय हाउ टु एक्सेप्ट सरि एबा बर'आव सरिखौ माबोरै एक्सेप्ट खालामो। सोरबा नोंथांखौ सरि होनोब्ला नोंथाङा सिचुएसनखौ नायनानै गुबुन गुबुन राहायै फोरमायनो हायो। स लोगोफोर मोनसे नङा मोननै नङा मोनथाम नङा मोनब्रै नङा मोनबा नङा गासै मोनदाइन राहा आं दिनै नोंथांमोनखौ सरिखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय खोन्थालांगासिनो दं। स नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। So फार्स्ट एबा से नाम्बारावनो दङ नै नाम्बाराव नो वरिस आरो नै नाम्बारावनो जाहैबाय इट्स फाइन आरो थाम नाम्बारावनो जाहैबाय नो प्रब्लेम। दाना ब्रैथि नाम्बाराव दं जेब्ला सोरबा सासे सुबुङा नोंथांखौ जानि बुजियैनो खालामखानानै बार खालामखायो बिथाङा ओमफ्राय आइ एम सरि होनना बुङोब्ला नोंथाङा प्लिज डन्ट लेट इट हेपेन अगेन। दाना बा नाम्बाराव जाहैबाय अपलजि एक्सेप्टेड होननानैबो नोंथांमोना सरि आइ एम सरिखौ एक्सेप्ट खालामनो हायो। आरो द' नाम्बाराव जाहैबाय इट्स अके बेखौ बांसिनानो मिथिखायो स बेखौ कमनलि बाहायनाय जायो हिसाबै इट्स अकेखौ बांसिनानो मिथिखायो। आरो स्नि नाम्बारावनो जाहैबाय डन्ट मेनसन इट आरो जोबथानायाव दाइन नाम्बारावनो जाहैबाय इट शुड बी बाट आइ फरगिभ इउ। आरो सिचुएसनखौ नायनानै जों सरिखौ गुबुन गुबुन राहायै जों बिनो हायो। स गिबियावनो जाहैबाय सिम्पल मेथडै गिबियावनो जाहैबाय आइ एम सरि आरो सेकेन्ड स्टेपाव इनिफ्राय एसे गोजौसिनाव बिनि थाखाय आइ एम स सरि। बिनिख्रुइ बांसिन नोंथाङा मिस्टेक खालामनानै जुदि सरि बियोब्ला नोंथाङा ओरैबायदि बुंनांगोन दि आइ एम भेरि सरि आरो बिनिख्रुइ बांसिन नोंथाङा एक्सट्रिमलि सरि बिनो थाखाय आइ एम रियेलि भेरि सरि। आरो जोबथारनायाव नोंथांमोना मालाबाफोर जोबोद गिदिर मिस्टेक खालामफ्लांबाय बिनि थाखाय नोंथांमोना एपलजि बिनो थाखाय आइ एम एक्सट्रिमलि रियेलि भेरि सरि आइ एम एक्सट्रिमलि रियेलि भेरि सरि होननानै नोंथांमोना बुंनांगोन। स लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला एबा हेल्पफुल मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव आरो नोंथांमोना बे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव। स दिनैनि भिडिअआ एसेनोसै। खुलुमबाय।